ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि रुंसारि जानाय सान, बे सानखौ जों खन्थाइनि सान हिसाबै फालिबोदों आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा मिसामारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव दिनै मिसामारि हारिमु आफाद भवनाव बे हाबाफारिखौ खुंफुंबाय। बेयाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानानै आं जोबोरैनो गोजोननाय मोनदों। आङो जोंनि गोदान जोलैफोरखौ खावलायगोन जे ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि जि जिउ आरो सानस्रि बेनि फारसे जेन बयबो मिथिनो हास्थायो आरो बिथांनि जि सोरजिलांनाय थुनलाइ, बेयाव बे थुनलाइनिफ्राय जों गोबां सोलोंनो गोनां दङ आरो बिथाङानो बर'नि देरसिन खन्थाइगिरिमोन आरो बिथाङानो बर' थुनलाइयाव गिबिसिनै जि गोदान बर' थुनलाइनि गोदान दाहार सिम्बलाइजिम नि जि खन्थाइ मोनसे गोदान आथाल सोरजिलांदों। बे बर' थुनलाइनि भान्दारखौ जों अरायबो जोथोनै लाखिनांगोन आरो खन्थाइ सान फालिनायजों जोंनि इयुन जोलैफोरनि जि जाखांबोनाय टेलेन्ट दङ, रोंगौथि दङ, बेखौ फोरमायनायनि थाखाय बे सानखौ जों जोबोद गाजा गोमजायै फालिनांगौ आरो आसा खालामदों जों इयुनावबो बेखौ फालिलांबाय थानो हागोन। जों नुनो मोनदों दिनैनि समावहाय माखासे गोदान बे गोजोनथाव बाथ्रा। बर' राव थुनलाइयावबो गोबां गोदान सानस्रिनि थुनलाइगिरि, खन्थाइगिरि, रायथाइगिरि आरो लिरगिरिफोर ओंखारबोदों आरो माहारियारि आथालनिफ्राय हादरारि आथालसिम जोङो जाफुंसार थुनलाइगिरि सोरजिनो हानांगोन आरो गोजोनथाव बाथ्रा, बर' राव थुनलाइ सोरजिनानैनो दिनै स्टेट लेभेल आरो नेसनेल लेभेलावबो जों गोबां रोंगोसार जानो हानाय जों थुनलाइगिरिफोर मोननो हादों आरो बर' थुनलाइया बावैसो भारत संबिजितखौबो गावनि रावजों जों सुजुनानै लानो हादों बा भारत सरकारा जोंनो बे खाबुखौ होदों। जों आसा खालामो इयुनावबो गासै बिथिङाव जों बर' राव थुनलाइजोंनो जोंनि हादरखौ मिथिनो हागोन, जोंनि मुलुगखौ मिथिनायनि खाबुखौ जों लानो हागोन।